खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 नभेम्बर शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबावनि उनाव गावनि नखरनि सुबुंखौ लोगो मोननो हागौ, गोसोखौ मोजां मोनगोन। वृष राशि, नोंथाङा फरायनायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन, मोजां मुं आरजिना लानो हागोन। मिथुन राशि, गोसोआव बायदि गाज्रि साननाय हनाय सोमजिगोन, धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ। कर्क राशि, देहायाव सानाय सुनायफोरा साग्लोबनो हागौ, देहाया जोबोरैनो खस्थ' मोनगोन। सिंह राशि, नखरनि खामानिफोराव मुखुब जानानै थागोन, गोबां खामानिफोरजों होंगो दोंगो जागोन। कन्या राशि, सोरजोंबा जानाय दावराव दावसिफोरा जोबस्रांगोन, गोरोबलायफिनना थानो हागोन। तुला राशि, मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिलायनो हागौ, सोमोन्दो नागारलायनो हागौ। वृश्चिक राशि, नोंथाङा गाज्रि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव साजा मोननो गिखांनाय सोमजिगोन। धनु राशि, नोंथांनि थांखिया जाफुंसारनायनि लामायाव फैगोन, गोब्राब नाजाथाबनांगोन। मकर राशि, सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोआव जोबोरैनो दुखु मोनगोन। कुम्भ राशि, लोरबां मोननाय देहाया मोजां थासारियाव फैगोन, देहाखौ लानानै सान्थि मोनगोन। मीन राशि, गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोननो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।